खुलुमबाय आं खिलिखां ब्रह्म बड'लेण्ड बुब्लिनि जानानै बयखौबो बरायना लाबाय। दिनै 22 मे 2024 नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिया दिनैनि साना मानि थाखाय मिथिजायो एबा दिनैनि सानाव मा हाबाफारि फालिनाय जायो नोंथांमोननो फारि फारि बड'लेण्ड बुब्लिया फोरमायगोन। दिनैनि सानखौ इन्टारनेशनेल डे अफ बाय'लजिकेल डाइभारसिटि महरै फालिनाय जायो। 22 मेखौ बोसोरफ्रोमबो बाय'लजिकेल डाइभारसिटिनि थाखाय हादर गेजेरारि सान महरै फालिनाय जायो। सोरबिथिं खान्थि आरो गुबुन गुबुन हारिसाफोरनि रैखाथिनि सोमोन्दै सांग्रांथि लाबोनो थाखाय बे सानखौ फालिनाय जायो। लोगोसे बे सानखौ CBDनि गिबि बिजाब नाजावनायखौ फालिनो थाखाय सायख'नाय जादोंमोन। बेनि अनगायैबो दिनैनि सानखौ हार्वे मिल्क डे, नेशनेल मेरिटाइम डे आरो बिटकइन पिज्जा डे महरैबो फालिनाय जायो। नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिया दिनैनि सानाव मा हाबाफारिजों मिथिजायो आरो मा हाबाफारिखौ फालिनाय जायो फोरमायबाय। गोजोन्थों। गोजोनथाव खौरां, नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय डिमाकुसि नोगोराव नोंथांमोननि थाखाय अरदाब दा बड' किटचेन मुंनि गंसे गोदान हटेला गोजोनथाव खौरां लानानै फैदों। नोंथांमोना बे अरदाब दा बड' किटचेन हटेलाव साहा, कफि, आइसक्रिम, फास्ट फुड, आखाइजों बानायनाय ग्रिन टि, न'आव बानायनाय आसार, गाइखेरनि एन्थाब आरो ओंखामजों जेरै अमा, दाउ, बोरमा, साम', खुसिया, अमा गोरान, नाफाम बायदिसिना बर'नि ओंख्रिखौ बे अरदाब दा बड' किटचेन हटेलाव जानो हागोन। अरदाब दा बड' किटचेन हटेला डिमाकुसि सेन्ट्रेल बेंकनि खोलाहा बरुवा रेडिअ मबाइल गलाजों नांजाबनाय। सोरबाफोर अरदाब दा बड' किटचेन हटेलाव बायदिसिना जामुं आदार जानो थाखाय सिगांग्रो अर्डार हरनोब्ला नैबे 8135967290 जामबुं नाम्बाराव कल खालामनानै बुकिं खालामहरनो हागोन। गोजोनथाव खौरां, अरदाब दा बड' किटचेन हटेलाव गोबां न'आव बानायनाय मोजां जाग्रा आदारखौ मोननो हागोन।